लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव खनसे नुजालायबाय नै आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो लादों दिनैनि मोनसे ससेब्लाबो सुंद'यै फाराम देखायनो सानदों नायलांबाय थादों थांगासिनो दं नै गामि लिसु दंफाङा बरियालै फिथाइ दं नै गोजा गोजानो सासे नेगासिनो ओइ टाकलु मोनथासिगोन Mana fото खाबाय केसि जाखांबाय जाखांबाय दा गाकेकेट माबा गैयिखौनो फटक थाबायो बोराबदोंलै नै पटार क्या बोराबदों आबैया औ मुखा माबे दं जादोंलै Mantas kembali gue dan pro. Ya biar stindu. Nih, dawa biar sih. Malah biar sih tua ke. Tentang masuk. Ada Terus kita ekso. Siapa kedang masuk? Koron ditukan sebelah. Tiali. Mancing lu menang boleh interview lah nih. Nih, yang nih. Bermacin di mata para mau. Hah? Daudin thone jayakhै नै देरबासो दिनगोन फेमास फेक्टरि बियो दाउ लकेलनि बोरमा खाथ'दों नेट सोंदिंजोब्बाय बारियाव टाकलु अमा boleh. Aku mau